प्रपार्टी टैक्स एसेसमेंट बेथ' माने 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 मिनिथावथाव बाथ्रा जादों जे बिटिसिआव कुनु डिसिसन लायालासेनो बिटिसिआव कुनु इसि डिसिसन बा एग्जीक्यूटिव काउन्सिलनि डिसिसन गैयालासेनो दिनै मिउनिसिपालिटी एरियाफ्राव दिनै प्रपार्टी टैक्स एसेसमेन्टनि मोनसे एसेसमेन्ट माने रेट फिक्स खालामनानै दिनै नटिफिकेशन सार्भ खालामदों बे माने खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों कुनु डिसिसन लायालासेनो रावजोंबो रायलायालासेनो दिनै बेबादि एसेसमेन्ट खालामनानै माने हाई रेटनि जिथु कुनु दिनावबो होनो हाथावै गनायथावै जों बुंबाय थादों आरो मैया माने एबसुनि आफादगिरिया बुंदों जोंहा CSB दंमोन CSखौ सिफायनायनि थाखाय सिफायना होनानै दा गोदान CSB दानो हायाखै थाबैनो CSB दानांगौ होनना बुंदों बेखौथ' जों गोदोनिफ्रायनो दाबि खालामबाय थादों आरो थारैनो जिथुनाखि प्रमद बर' सरकारा दासिमबो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड सासेबो साख्रि सोनो हायाखै बे दिनै माने अपेन बिथांमोननि खुगानिफ्रायनो दिनै प्रमान जाबाय जे प्रमद बर'आ दिनैसिमबो 3 बोसोरनि उनावबो दिनैहाय थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड सोनायनि जिथु माने प्रक्रिया बे प्रक्रियाखौ दिनैसिमबो बिथाङा लानो हायाखै खुब दुखुनांथाव बाथ्रा बिटिसि ओनसोलबाखि रायजोनि थाखाय बे खुब लाजिथाव बाथ्रा जादों आरो बेनिफ्राय दा मिउनिसिपालिटी जिथुनाखि प्रपार्टी टैक्स एसेसमेन्ट बेथ' माने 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 मिनिथावथाव बाथ्रा जादों जे बिटिसिआव कुनु डिसिसन लायालासेनो बिटिसिआव कुनु इसि डिसिसन बा एग्जीक्यूटिव काउन्सिलनि डिसिसन गैयालासेनो दिनै मिउनिसिपालिटी एरियाफ्राव दिनै प्रपार्टी टैक्स एसेसमेन्टनि मोनसे एसेसमेन्ट माने रेट फिक्स खालामनानै दिनै नटिफिकेशन सार्भ खालामदों बे माने खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों कुनु डिसिसन लायालासेनो रावजोंबो रायलायालासेनो दिनै बेबादि एसेसमेन्ट खालामनानै माने हाई रेटनि जिथु कुनु दिनावबो होनो हाथावै गनायथावै मानिथावै बेबादि हाई पार्सेन्टेज हाई भल्टेजनि टैक्स एसेसमेन्ट नटिस सार्भ खालामनाया खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो बे माब्लाबाबो जानो हाया बेखौ थाबैनो बिटिसि गभर्नमेन्टआ रायलायनानै मोनसे बयजोंबो रायलायनानै अल पार्टी मोनसे डिसकासन खालामनानै अल अर्गेनाइजेशन सशियेल अर्गेनाइजेशनफोरजों रायलायनानै मोनसे रेट फिक्स खालामनानै बेखौ थिक खालामना होनांगौ नङाब्ला मोनसे जिथुनाखि आतंक जे मोनसे दिनै रायजो राजाफोरनाव मोनसे सन्ट्रास मोनसे सृष्टि जादों जे मोनसे आतंक सृष्टि जादों जे बे बोरै जानो हायो आरो बयनिबो गोसोआव मोनसे बिग्रायखांनाय फैदों आरो बे बिग्रायखांनायखौ खिन्थु लेट खालामोब्ला हमथानो हानाय नङा बे खुब माने गोख्रों मोनसे रुप लानो हागौ गतिके थाबैनो जिथुनाखि सशियेल बडिफोर दं सशियेल अर्गेनाइजेशनफोर दं पलिटिकल पार्टिसफोर दं बयजोंबो सावरायनानै मोनसे माने एक्सेप्टेबल एमिकेबल मोनसे रेट फिक्स खालामनानै बेखौ खालामनांगौ प्रपार्टी टैक्स बारायनायाव बयहाबो समर्थन दं खारन गोबाव सम टैक्सखौ बारायाखै किन्तु रिजनेबल जानांगौ आरो रिजनेबल टैक्स बारायनानै जाहाथे मिउनिसिपालिटीफ्रा बा बिटिसि गभर्नमेन्टआ खामानि मावो बेखौ आंनिफ्राय दाबि थाबाय आरोखि।